जोङो आसामनि चिफ मिनिस्टारखौ लोगो हमदों आरो बेवहाय एनडिपि प्रग्रेसिभ आरो एनडिपिएसनि गाहाय नेहाथारि बिथां फेरेंगा आरो एबसुनि आफादगिरि नेहाथारि जों गासैबो दङमोन। आं इउपिपिएलनिफ्राय बाहागो लादोंमोन आरो बेवहाय सावरायनाया जोबोद मोजाङानो जादों आरो जिखिनि गुबैयै एनडिपिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसन बेखौ नारसिननाय जादों आरो बेजों लोगोसे केस उइथड्र जिखिना दा जेलाव दङ बिसोरखौबो बरननांगो आरो केसखिनिखौ उइथड्र खालामनांगो बेखौ नारसिननाय जादों आरो बेजों लोगोसे जिखिनि दफाफोर दायो इमप्लिमेन्ट जानांगो बे दफाफोरखौ लासै लासैनो जाहाथे इमप्लिमेन्ट खालामो बेखौ गभर्नमेन्टखौ नारसिननाय जादों आरो बेवहाय चिफ मिनिस्टारा बेखौ पजिटिभलिनो लादों आरो थाबैनो बिथाङा मिटिं लिंनायनि खोथा बुंदों कि थाबैनो मिटिं लिंनानै आरो दिल्लीनिफ्रायबो हम मिनिस्ट्रिनि मानसिफोरखौ लानानै बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि खामानिखौ जागायगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। राजखान्थि बिथिङा थिगानो दङ, गासैबो थिगानो सोलिबाय थादों आरो मोनसे बियो डेम'क्रेटिक सुबुं दारा खान्थिनि जिहेतु हाबाफारि दा बेवहाय बयबो गावबा गावनि साननाय हनाय खोथाफोरखौ बुंनांगोन। दाथ' लकडाउनबो दङ, मडेल कड अफ कन्डाक्टबो सोलिबाय थादों, ओंखायनो जोङो जोंनि मानसिफोरखौ लोगो हमनानै जोङो जेरै हायो एसे एनै जों सावरायलायबाय थादों आरो परिबेसा मोजां, गासैबो इउपिपिएल सरकार फैनायखौनो लुबैदों। जोंनि हारिल' नङा गुबुन हारियाबो लुबैदों आरो सोलायजानायखौ बयबो लुबैदों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जिफोर खामानिखौ मावबाय बेखौ लानानै रावबो हारिया गोजोननाय गैया, ओंखायनो बयबो सोलायनायखौ लुबैदों। दुखुनांथावा बेसो जाबाय कि साननै सानथामनिफ्राय क'क्राझारनि जि कसुगाव समस्ति बेवहाय बिपिएफनि मानसिफ्रा इउपिपिएलनि जोंनि मानसि बिबानगिरिफोरनि न'खौ बुफायदों, मैया हरावबो गंसे बुफायदों, दाख्लैबो बुफायदों आरो दिनै सेकादानि गामियाव जोंनि मानसिफोरखौ बिथांमोना गाग्लोबनानै खोमा जिजासे माने एटाक खालामदों। दा बेफोर जोबोद गाज्रि खोथा। थांनाय 15 बोसोरावबो बिथांमोना बेबायदिनो बहाबा माने सिगिस्ट' खालामनानै बुलाबायनानै राजखान्थि खालामबोदों। दिनै बिथांमोना मानसिफोरखौ खुगाजों बुंनानै मेल मिटिं खालामनानै सावरायनानै राजखान्थि खालामनायनि साहस गैया, गोहो गैया। मानोना थांनाय 17 बोसोराव जाख्ल'जोब्बाय, रायजो राजा गोरिब गुन्द्रानि थाखाय फैनाय फैसाफोरखौ जाख्ल'जोब्बाय आरो दिनै बेखौ नोंथांमोना टिभि चेनेलाव नुगासिनो दङ जेरैबायदि जादों साख्रि बाख्रि होनायनि बेलायावनो जा बा गुबुन गुबुन बेलायावनो जा। दा बेफोरखौ नुनानै बिथांमोना दिनै गिनानै समखिनानै लाजिनानै बिथांमोना रायजो राजानि खाथियाव जेरैबायदि खोथा बुंनांगौ बुंनो हाया, ओंखायनो दिनै जोंनि सायाव एटाक खालामनो हमदों। नाथाय बेफोरबायदि एटाकखौ इउपिपिएलआ गिया, रायजो राजाया गिया आरो बेबायदि खालामोबा बिपिएफआ रायजो राजाफोरजों गाज्रि मोनजागोन। मोनसे समाव बिथांमोना बिनिख्रुइ गाज्रिसिन थासारियाव थानो गोनां जागोन आरो बिथांमोना जेननो गोनां जागोन, बेखौनो जोङो नुयो। उदालगुरि जिल्लाल' नङा गासैबो जिल्लायाव लोब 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 आइजोफ्रा जइन जादों आरो आइजोल' नङा हौवाफ्राबो जइन जादों, लाइमोनफ्राबो जइन जादों आरो माखासे गोरों गोरा साननो हनो गोरों मानसिफ्राबो जइन जादों आरो बिनि गुबैफोर माबाया थांखिया बेनोदि मोनसे सोलायनाय नांगौ आरो बिथांमोनाबो जोंनि हारिजों मोनसे मोजां थासारियाव अनलायनानै संसार जानो लुबैयो, जौगानायखौ लुबैयो आरो बिनि थाखाय इउपिपिएलखौनो मोनसे नंगुबै हानजा जाय बे थासारिखौ होनो हागोन बेखौ बिथांमोना सानदों आरो बिनिखायनो जोंबो बिथांमोनखौ बजबनानै लादों।